तो जोंनि हजाय जिल्लायाव दिनै मोनसे जोंनि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै दिनै जोंनि हजाय जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव मोनसे मावथि मेल माने वार्कार मिट्स मोनसे जानानै थाङो आरो बे मेलावनो जोंनि माखासे जिथु मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि जोंनि गाहाय आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो नेहाथारि लोगो आफादगिरि आरो बुंथिगिरि बिथांमोननि जोंनि जिथु सावरायनाय मावथि सावरायनाय जोंनि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि जोंनि गासैबो दैदेनगिरि आरो लोगोसेनो बाव जोंनि हारिनि जेब्लानाखि आफादफोर दं बे आफादनि माखासे जों दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे मावथि मेल मोनसे खुंलांनाय जायो। बे मेलाव गोबां खोथा माखासे जोंनि हारि जौगानाय माखासे जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनि फरायसाफोरनि सायाव माखासे गोबां सावरायमेल जानानै थाङो। थ' जोंनि मिरु आफादनिफ्राय जिखिनि फैनानै बिथांमोना जोंनो मोनसे बिथोन जों जि सावरायलायनाय बे बिथोनाव गोबां बिथांमोना जोंनो मोनफ्रोमबो बिथिङावनो माखासे मोजां मोजां कमेन्टफोरखौ बिथांमोना जोंनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना बुंलांदों। थ' बिनि बेलायाव जोंबो गोजोननाय मोनदों जोङो जिल्ला हिसाबै जोंबो बेखौ जों साबायखर बावदों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जे जोंनि जिबिलाक बर्थमान जेंना हजाय जिल्लायाव जोंहा गिबियावनो दङ जों हा हुखौ बर्थमानसिम जों मोननो हायाखै। गोबांबार जोङो जोंनि मिरु आफादनिफ्राय जिबिलाकनिखि जोंनिसिम जिबिलाक बिथोन हरनाय बे बिथोन मथै जोंनाव एफआरसि कमिटि दङ। एफआरसि कमिटिनि थ्रुयैदि जों हा हुनि बेलायाव जों गोबां खेब जोङो जोंनि जिथुनाखि डिएलसि कमिटि बे डिएलसि कमिटियाव जों गोबांबार आर'ज बिलाइ होबाय। आर'ज बिलाइ जों थांनाय दिनैसिम 7-6 बोसोर जालांनायनि सिगां बेयाव जोङो 1742 घरा जों मोनसे रेजेक्टेड जादों। बे रेजेक्टेडनि बिथोराव नै दाख्लैसो दान 2-3 जालांबाय बेयाव मोनसे नटिफिकेसन फैबावदोंमोन। बाव 201 घरनि मोनसे हियारिं फैदोंमोन। बे हियारिं फैनायाव जोङो गासिबो माखासे बिनिफ्राय जोंनि मानसिफ्रा माखासे थांफिननाय फैफिननायनि बेलायाव जोङो 164 सानैखौल' हियारिं जादों। थ' बे बेलायाव जों सरकारखौ जों नारसिनबावदोंमोन जे जोंनावथ' 1742 घर दं आरो दा बुंनो थाङोब्ला बिनिख्रुइबो आरो एसे गोबांसिन जाबावबाय जोंनाव। मुलथे जों बुंनो थाङोब्ला फ्राय 25 घर बेबादिसिम जोंनिया दा बांबावबाय जोंनि माहारियारि हिसाबै जों ट्राइबेल माहारि हिसाबै 2500 घरसोनि जों बारा जालांबाय दा। अब्लाबो जों सरकारखौ बेखौनो जों खावलायदों जे जाहाथे जोंनो जिखिनि हियारिं जानो गोनां दंबावो बे हियारिंखौ जाहाथे एसे थाबैनो बेखौ जोंनो खालामनानै होयो। आरो जोङो गुबुन डिस्ट्रिक्टआव जेरैबायदि मोन्दों लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट ट्राइबेलफ्रा बेबादि हिसाबै जोंबो हजाय जिल्ला हिसाबै जोंबो जोंनि ट्राइबेल माहारि आफाद जोंनि ट्राइबेल माहारिफ्रा जाहाथे जों बे लेन्ड हल्डिं सार्टिफिकेटखौ जाहाथे जों मोननो हायो। आं बेखौनो सरकार आरो जोंनि जिथुनाखि जोंनि दा बर' कालचार वेलफेयार जिथु काउन्सिल दं बे काउन्सिलनि माखासे दैदेनगिरि बिथांमोन दं, चिफ दं, बिदिनो जोंनि दैदेनगिरिफोरखौ आं बेखौनो खावलायगोन आरो जाहाथे जोंनि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनोबो आं बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनो बेखिनि खामानि मावनायाव जोंखौ जिल्ला हिसाबै जाहाथे बिथांमोनहा हाजासे मदद होयो। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाहाथे गुरुत्थ' हिसाबै लानानै जोंखौबो जाहाथे गावनिनो बर' माहारि हिसाबै फिसा हिसाबै बिदा फंबाय हिसाबै जाहाथे जोंखौ बेखिनि मदद होनानै जोंखौ खामानि मावनो सुबिदा होयो। आं बेखिनिखौनो बुंबाय। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिस मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।